खुलुमबाय बयखौबो आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोदों जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे आपडेट लानानै फैदों आङो बेनो जाहैबाय मा NIOS फोरनि थाखाय आं दिनै मोनसे लेटेस्ट आपडेट नोंथांमोननो होनो नागिरबाय नोंथांमोननि गेजेराव आं जेसेबां हायो NIOS फोरनि सोमोन्दै मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनोसै आं जाय एंगेलनिफ्राय मोनदों नोंथांमोननि गेजेरावहाय आं बेखौनो स्पष्ट भाबै माने फोरमायनोसै आरोखि दा रिजाल्टआ खाथियाव फैथारबाय NIOS कैंडिडेट आनो जा रेगुलार्स आनो जा माने फोरोंगिरिफोरनि थाखाय आसामावबो मोनसे दङ माने मा जाहैबाय मा BTC आव मोनसे दं दा मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जायफोरनाखि आसामाव जायफोरनाखि एप्लाइ खालामदों NIOS कैंडिडेट्सफ्रा बिथांमोनाथ' जायफोरनाखि डकुमेन्ट्सफोरखौ क्लियार होनो हाजोबदों बियो 100% मोनखाबाय आरोखि बिसोरनि थाखाय जेबो प्रब्लेम गैला जुदि काटअफआ मिलायोबानो बिथांमोना आसाम स्टेटआव मोनहैखाबाय आरोखि आसाम स्टेटनिफ्राय जेबो प्रब्लेम गैला दा बाथ्राया जाहैबाय मा आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव होननानै बुंदों जे थांनाय एबा नै रिसेन्टलि सानसेल' सिगां जे 30 तारिख जुलाइआवहाय मोनसे जादोंमोन नङा होमबा NIOS फोरनि मोनसे केस दंमोन आरो बेवहाय जाहैबाय मा जायफोरना डकुमेन्ट्सफ्रा गैजोबा नङा होमबा बै डकुमेन्ट्स गैजोबै बिथांमोनहा केस होदोंमोन नङा होमबा जे डकुमेन्ट्सनि थाखाय रिलेक्सेसन मोननांगौ होननानै थारमाने गासैबो डकुमेन्ट्सखौ होलायनाङा जे मोननै मोनथामसो माने डकुमेन्ट्स होबानो एक्सेप्ट जानांगौ होननानै बिथांमोनहा केस होदोंमोन दा बे केसखौनो बेस खालामनानै बिथांमोना दाखालि 30 तारिख जुलाइआव DEE निफ्राय बिथांमोना कर्टआव मोनसे एफिडेभिट होनांगौमोन जे बिथांमोना होनांगौमोन जाहैबाय जे मा जों गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ बियाखै बै जेसेबांनाखि 12टा डकुमेन्ट्स दं बा 10टा डकुमेन्ट्स बिदों बिनि गेजेराव जायखिजाया मोनसे एबा मोननै डकुमेन्ट्स होनो हाबानो बा बिथांमोना इन सार्भिस प्रुफ होनो हाब्लानो बिथांमोना एलिजिबल होनाय खिन्थु बिथांमोननि NIOS फोरनि सार्टिफिकेटआ जाहैबाय मा इनभेलिड नङा बे क्लियार रोखा जाखाबाय NIOS फोरनि सार्टिफिकेटआ इनभेलिड नङा भेलिड खिन्थु जाय समाव मानोना बे कर्सखौहाय टिचार्सफोरनि थाखायसो लाहोखानाय जादोंमोन नालाय जायफोर प्राइभेटआव अनप्रफेशनेलआव था बा भेन्साराव था बिथांमोननि थाखायसो ट्रेन नङैफोरखौसो ट्रेन खालामनो थाखाय बिथांमोनखौ बे कर्सखौ लाहोनाय जादोंमोन स' NIOS फोरनिफ्राय होनाय बे डिलेड सार्टिफिकेटआ भेलिड खिन्थु बिथांमोना इन सार्भिस जाथारनांगौ बिसो आरो बै समाव जे ओंखायनो होनो जे मा 2017 आगष्टनि 10 तारिख बिसिमाव बा बिनि सिगां बिथांमोना सार्भिसाव थानाय जानांगौ आरोखि मास्टार मावनाय जानांगौ प्राइभेट स्कुलावनो जाथों बा भेन्सारावनो जाथों बा रेगुलारावनो जाथों बेनि थाखाय आरोखि दा गतिके बेखौनो लानानै दिनै सुप्रिम कर्टनिफ्राय जायफोरनाखि माखासे बार्डिक होनायखौ लानानै माखासे डकुमेन्ट्सफोर माने गैजोबै माने थारमाने जायफोरनाखि भेन्सार स्कुलाव मावनाय दंमोन नङा होमबा बै भेन्सार स्कुलाव मावनाय खायसे फोरोंगिरिफोरना डकुमेन्ट्सआ फ्राय गैजोबा बिसोर सेलारि स्लिप होनो हाया बिथांमोना सेलारि स्लिपखौ बोरै होनो हागोन भेन्सार स्कुलावसो मावो भेन्सार स्कुलाव सोर बेथन होगोन होआना गतिके बिसोरो बे सेलारि स्लिप होनो हायैनि खाथिराव जुदि बेखौ जुदि माने सेलेक्ट खालामनो हायाबा बोरै जागोन बुहुद प्रब्लेम फैगोन नङा होमबा दा गतिके बेनिखायनो बिथांमोना दिनै हाइकर्टआव बिथांमोना माने बिजिरदों आरोखि जे बिथांमोना आयेन नागिरदों दा गतिके बिथांमोना आंजों सासे जायफोरनाखि बै केसावहाय जड़ित गोनां बे सासे फोरोंगिरिया आंजों रायलायहरदों आरो रायलायहरनानै आंनो फोरमायहरदों जे मा नोंसिनि BTC आव बोरै जाखो होननानै जा आसामनि थाखायथ' आसामावथ' 100% क्लियार जाखाबाय माने डकुमेन्ट्सआ जायफोरनाखि होजोबनो हाबाय बियो ओरैबा मोनखाबाय आरोखि बिना काटअफआ मिलायोबानो बाहाय नों NIOS सेलेक्ट जाया NIOS माबा नङा बे नङा थारमाने मोनसे बाथ्राया जाहैबाय मा बेखौ जों रोखा मोनथिना लानांगोन दा BTC आव मा खालामनो नागिरदों आं दा मिथिनो मोनदों जे BTC आवबो बिनिखायनो 25 निफ्राय 30 तारिखनि गेजेराव होनो नागिरदोंमोन एबा 30 होनो खिन्थु 30 नि उनाव होगौमोन मैयाफोर होगौमोन 31 तारिखआवहाय माने 30 नि बार्डेखौ खोनासंनानै दा 30 तारिखआवहायथ' बिसोर होनो हायाखिसै नङा होमबा होनो हायाखिसै खारन बिथांमोना कर्टनि माबाखौ खोनासंदों जुदि बिथांमोना BTC आव गासैबो डकुमेन्ट्स गोनांफोरखौल' जुदि होनानै काटअफआव मिलायनायखौ होनानै बै माखासे माने सेलारि स्लिप होनो हायै माबा होनो हायैखौ जुदि गालांबायोब्ला प्रब्लेम जागोन ना दा बेखौनो लानानै बिथांमोनहा BTC आबो नायथ'दों जानो हागौ होननाय बाथ्राया दा बिथांमोना DEE निफ्राय आसामाव DEE निफ्राय बिथांमोना गासै सप्ता खननै माने सम बिदोंमोननो बा 20 दिन समाय बिदोंमोन नाथाय ओरै बेस खालामनानै BTC खौबो नोजोर होनानै बै उकिला बुंनायावहाय जे जोंनो 10 दिननि गेजेरावनो नांगौ हायोबा 10 दिननि खमाव होननायखाय दिनै जासा बेखौहाय जागोन दे 10 दिननि गेजेराव होनांगौ होननानै दा DEE आ 10 दिननि गेजेरावहाय होनांगौ हथात
बिसोरो 11 थारिखनि गेजेराव होनांगौ आरो 11 फैबाय थानाय 11 मानोना 9 10आवथ' जेनेबा सेटारडे सानडे जाहैबाय नालाय माने सेकेन्ड सेटारडे आरो सानडेनि बन्द थाबाय माने समबारफ्रावनो बिसोर होनांसिगोन आरोखि बिथांमोना एफिडेभिटआव लिरना हरनांसिगोन जे जों गासिबो डकुमेन्टसखौ बिजोबाखै जे बेवहाय होनायनि गेजेराव बिथांमोना इन सार्भिसखौ देखायनो हायोब्ला बा इउडाइस रेकर्ड थाबाय एटेन्डेन्स थाबाय बिथांमोननि बा बिथांमोनहा जे सार्भिसआव मावनाय बिनि माखासे देखायनो हायोबानो बिथांमोना भिलेज बे बाथ्राया माने बे माबाया फैगोन बेखौ मिजिंथिनो हाबाय आरोखि आरो गतिके बिटिसिआव बिथांमोना बोरैबा जुदि NIOS-फोरखौ जुदि थख' गालांब्लायनानै जुदि रेगुलार्सफोरखौ होजोबोब्ला बिराद गिदिर बिफोराव गोलैबाय खिन्थु एबार डाइरेक्टरा जगदीश प्रसाद बा बिराद बिफोराव गोलैसिगोन आरोखि एबार बिथाङा बिराद गिदिर रिटायार जाहां समावसो बिराद गिदिर मेरिटखौ लासिगोन आरोखि बे मानोना NIOS-फोरनि केन्डिडेटफ्राबो मालाय हाजुखाथारसै एकदमबारे रिजाल्टखौ माला होयो जोंखौ गालाङो नामा NIOS केन्डिडेटफोरखौ माने बे समावबो बिथांमोना एभयड खालामना गालांगोन नामा बेखौसो नोजोर माला रिजाल्टआ गयो बेखौसो नेनाय दं रिजाल्ट गनाय लोगो लोगो बिथांमोना माबासो खारन बिथांमोना जायनि कलाव प्रेस मिटबो होथ'वाखै प्रेस मिट होनायनि बिथांमोना प्लेनिं खालामदोंब्लाबो बिथांमोना दा होथ'नाय जायाखिसै मानोना बिथांमोना मोनथिखाबाय जे गालांनो हाखाया आरो 15 आगस्तनि सिगां बिटिसिआव माने 15 आगस्तनि सिगाङावल' बिथांमोना रिजाल्टखौ होनो हासिगोन बे मोनसे सुरंनिफ्राय मिथिनो मोनदों आरो मानोना बैखौ खोनासंथारनांगोन डकुमेन्टस रिलिजेसननि जेनाखि जाय बार्डिक फैयो बेखौ खोनासंथारनांगोन बेखौ खोनासंखांनायनि उनावसो बिथांमोना होनो हागोन नङाब्ला आं दहाय होननाय बायदि जायफोरनाखि डकुमेन्ट क्लियार होनो हादों बिसोरनि रिजाल्टखौल' होनानै NIOS-फोराबो डकुमेन्ट क्लियार होनो हायै मानसिफोरखौ जुदि होयोबा बिफद जाबायना थालांबायबा बिराद प्रब्लेम जासिगोनलायना बिसोर आरो फिन केस होफिनगोन ओरै जागोन बुहुद प्रब्लेम फैगोन दा गतिके बिथांमोना बे बार्डिकनि सिगां होनो हानाय नङा बायदि आरोखि रिजाल्टआ दा बे जाहैबाय आरो जों बयबो दिनै क्लियार जाखाबाय जे मा रेगुलार केन्डिडेटफोरनाव दा पार्सेन्टआ खम जोबखा आरो काटअफआ बिसोरना खम जाखाबाय मानो खम थांनाय समावनो बिथांमोना रेगुलार्सफोरा जायफोरनाखि पार्सेन्टआ बारा गोजामोन बिथांमोना मोनलांजोबखाबाय अलरेडि मोनखाजोबबाय गतिके एबारो सेलेक्ट जायोब्लाबो NIOS-आसो बांसिन सेलेक्ट जाखागोन 60% खमैब्लाबो NIOS-नि केन्डिडेटफ्रा मोनगोन एबार मानो थांनायाव बे पार्सेन्ट गोनांफ्रा थालांजोबखादों मानोना बिलेट खालामाखै होननानै खिन्थु NIOS-नि थाखाय डिलेड सार्टिफिकेटआ इनभिलिड जाया बिलिड खिन्थु बिथांमोना सार्भिसाव थानाय जानांगौमोन बिसोरनो बिथांमोना बै समाव सार्भिसआ दंना गैया बेखौसो नागिरदों दा मानोना बे NIOS कर्सखौहाय जायफोरनाखि फोरोंगिरि मावखानाय प्राइभेट स्कुलावनो जा भेन्सार स्कुलावनो जा बिथांमोननि थाखायसो बेखौ लागु खालामना होनाय जादों मिनिस्ट्रि अफ इन्डियानिफ्राय बे आरो बाथ्राया गतिके नोंथांमोना निस्सय मोजाङै खोनाबाय आरो बुजिनो हाबाय आंनि बुंनाय रावफोरखौ आं मिजिंथिबाय दा 10 दिननि गेजेराव मा फैयो नोंजों फैनायाथ' सियर 100% बिथांमोना हयथ' मोनथाम बा मोनब्रै बेफोरबायदि मोनसे एफिडेभिट लिरना हरगोन जे जोंनो मोनब्रै सार्टिफिकेटखौ नांगौ जेरै इउडाइस रेकर्ड नांगोन जोंनो एटेन्डेन्स स्लिप नांगोन जोंनो बा मा होननानै बुङो बिथांमोननि सार्टिफिकेट बा जयनिं लेटार नांगोन बा एपइन्टमेन्ट लेटार नांगोन बिदि बिदिनो हागौ आरोखि बेखौ बिसोर मेन्डेटरि खालामहरनोबो हागौ बार बाखि नोङो सेलारिसखौ बिसोर मेन्डेटरि खालामनो हानाय नंला आरोखि बे आरोखि दा बेखिनि आपडेटखौनो आं नोंथांमोन लाना फैदों नोंथांमोना सिन्था खालामनांला दा जाय बिथांमोना दिनै केस होनो थाखाय रेडि जाना दं आरटिआइ होनो थाखाय रेडि जाना दं नोंथांमोनाबो रेडियाव थानायाथ' मोजां मा जादों हागौ नङा होमबा खिन्थु बे आरो खिन्थु स्टेटआव नोंथांमोना आराम मोनखाबाय जायफोर स्टेटआवबो डकुमेन्टस भेरिफिकेसन जादों नोंथांमोना स्टेटआव 100% मोनखाबाय आरोखि बिटिसिआव माबा मोनसे खालामबायोब्लाबो नाथाय बिटिसिआव जुदि माबा मोनसे खालामबाय होनबाथाय डाइरेक्टरा फासिबाय बिराद गिदिर बे आरो थेंक इउ